Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel आव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन आं दिनै माने हालेवनो नागिरदों आरोना। दहाय हालेवखांबाय हालेवनायालाय आरो हालेवबावगोन। दायो माने नैबे प्लास्टिकखौ लांफैदोंमोन आङो न'आव गांजेमा हमनो थाखाय। गांजेमा मोनदोंलै दुब्लियाव एकदम गांजेमा। दा नाबो खुसियाबो मोनगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। नैथिं हालेवगासिनो दं जोंहा फंबाया हालेवग्रोदों दायो बै नै हालेवगासिनो। दायो आं हालेवहैगोनसै आरोना। थ' नोंथांमोन नैबे जोंहा फंबाय आरोना जों दायो हालेवनोसै। नोंथांमोना नायनो हागोन हालेवनायखौ दैया बिराद गिदिर हालेवगासिनो एवबाय था नै बिगुरा इबो ना बेसे बुरजा मोनखो गैयालै बेसेबांल' थ' नोंथांमोन न'नि खामानिखौबो मावनो गोनां जायो जोंहा न'आव माने खामानिखौ बेफोरखौ माने माखासे माइ गायनाय बियो जोंहा बर'नि कालचार बेफोरखौ माने जोङो मावनांगौ बोथोरावनो मावनानै लायाब्ला बेफोर खामानिखौ माने उनाव माने आबादा मोजां जाया जोंहा माइफोरा मोजां जाया बिनिखायनो थाब जोङो बे बोथोरावनो थाब खेथिखौ जोङो मावनानै लानांगौ खायसे सिख्लाफोर दं दै माइ गायनायाव माने बिसोरो मेकआप फुननानै थाङो आरोना माने भिडिअ बानायनो थाखायल' थाङो खायसेया एकदम मेकआप खालामाबानो जाया ओमफ्राय खायसे दङ ना गुरग्रा सिख्लाफोर बिसोरो माने मेकआप लानानैसो भिडिअ बानायो खालि भिडिअ बानायनो थाखायल' बिसोर ना गुरफ्लायो बिदि दङ खायसेया थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहरदो आरो हालेवनो गोनां गोबां दंबावो आरो खायसेथ' दं दै माने भिडिअ बानायनो थाखायल' बिसोरो माने दुब्लियाव गाफ्लायो खायसे बिराद दङ बिदिनो ओमफ्राय हालेवनाय खायसेनिया माने सिख्लाफोर दङ खायसे एकदम माने ना गुरनो थाखायबो मेकआप लायो मेकआप लानानै गुरो एकदम भिडिअ बानायनो थाखायल' बिसोरो रोंखाया बिसोरो जेबो खामानि रोङा मिथिबायना ओरैनो सायावल' भिडिअ खालामनो थाखायल' बिसोरो माने ना गुरफ्लायो खायसेया माइ गायफ्लायो एकदम मोखाङाव मेकआप लालायगोन मेकआप लायाबाथ' बिसोरना भिडिअ बानायनाय जाखाया जोंफोरबायदि नेचारेल बानायब्रा नेचारेल दे बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आं माने रस्टिं भिडिअ लाबोनो नागिरदोंमोन आरोना मैया माने मोनसे कमिउनिटि पस्टआव पस्ट खालामदोंमोन आङो रस्टिं भिडिअ फैगासिनो होननानै खिन्थु दिनै हालेवनांगौ दंबावो लाबोनो हागोन ना हाला एसे टेनसनसो जाबाय आङो आरो सासे इउटुबारखौबो जावबावनांगौ दङ बे इउटुबारा माने अरननि राजा दै बियो अरननि राजा बेखौ आं जावगोन गोग्गोमैनो जावखागोन आं बेखौ थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन र' आङो हालेवनानै लाग्रोजोबनि दा बेलासिफ्राव जुदि हालेवनाया जोब्बा आङो रस्टिं भिडिअखौ लाबोगोन मोनाफ्राव नुनो हागौ नोंथांमोना जुदि जायोब्ला आरोना दे बिदिब्ला थाथ'लायदो